Bima. Dini mana super menla, panas siang. Nanggo besi pun mananggo, tangan suka pura lap ya. Dini biar sudah, orang yang nunggu batik jadwng menunggu. Bobeniफ्राय लोंना फैयो नोंनि थाखायनो न'आव सान्ति जालांबाय मा आंनि थाखाय असान्ति जाबाय नोंखौ बाबु hey थां माइनाव आइदै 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 आइदैलै आइदै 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 Sally nula आइदै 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 सिनाय मोनाखै सालि आंखौ गाबबाय था नों बेयावनो है आदा नों फैबाय रिजाल्टआ माबायदि जाखो गैया बिनानाव आं नाजासेयावबो रिजाल्टखौ मोजां खालामनो हायासै दा मा जाबावनांगौ दे आदा मा जाबावनांगौ आरो थांनोसै गुबुनावनो खामानि मावनो उन्दैनिफ्रायनो जौ फाग्ला बिफाजों बुजा बुजा मोजांखौनो फरायनो मोनासै दा मा फरायबावनो आरो थांनोसै गुबुन जायगायावनो खामानि मावहैनो फिसा जा जाबायसै दुखु जानो नांला
फिसा रिजाल्टआ माबोरै जाखो? मा जाखोसो होनदों नोङो? नोंनि थाखायनो आंहा दिनै रिजाल्टआ गाज्रि जानांगौ जाबाय। आयै आं टाउनाव दानो खामानि मावनो थांसै आरो आं फैफिनगोन बिनानावखौबो मोजाङै फोरोंनांगौ थाथ'दो आफा नाजासेयावबो आदानि रिजाल्टआ मोजां जादियासै उन्दैनिफ्राय नोंसोर जुदि मोजां सोलोंथाइ होनाय मोनब्ला आदानि रिजाल्टआ दिनै बेसे मोजां जागौमोन। मा जाबावगोन आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। बेसेबा सिमां दंमोन फिसालानि रिजाल्टआ मोजां जागौमोन होनना नाथाय गासैबो थेर बेथेर जालांबाय। आयै दुखु जानांला हाय गसाइ मा जानांगौ मा जालांखो? थारैनो जौ लोंनाया गाज्रिमोन। हे गसाइ आंनि न'खरखौ एसे नायहरदो। जानानै होनोसै नामा? गोरबोखौ नायाव मा दं नोंनि महर दं जासिगोन एबारो गोथाव जागोन बायदि मोनदों आं जासिगोन
Sas gaya nama beda. Oh, sas gaya. Beda. Lain dengan level. Pernah lah main silang. Oi, lwgwse. Bono itu dah. Kau dia berburu semua. Kau dia berburu sama bokso. Boy nai. Ayah, ni le. Kau sangat nak hero pai dia. Ayo, kuriang sandang kan. Kau tangan kita mah, jadi tahu nak ini. Kamsa kan nak video na, kita long fence. Ayo, sini lapor. Sindel kan nak kamsa. Babu bro. Bekhwo madu ni ro. Besi kurang, bisa tenaga nanti buku. Wah, babu ni goबां फैसा दंसिगोन खोमा. दा हरनि पार्टिया जासिगोनलै लोगोफोर. मोनजासिगोन. लाखिदो. जानाय नङा बुखा. र' बाबु र'. बेखौ खुलि. बेखौ. पार्टिया जागोन बायदि मोनदां. Sampai. Hap, posa. Oi, मा खालामदों नोंसोर बेयाव? Lwgwse sar. Lwgwse to. Lwgwse sar जोंनि Kurang dos. लोगोबा Hutsala kesa bre fuynaनै disturb fuyदों. फैलायबायलै खेस्रा बोराया जों जेराव थायो बेयावसो लोगो मोनबाय थायो बेखौबो मा जाबावगोन बे बोरायजों हाथारलालां बेजों सेंग्राफोर नोंसोर बे हासन होनायखौ साला मा बुंबाय थायो बियो फैनानै जोंखौ दिगदारसो खालामबाय थायो थै नोंसोर बायदिनि थाखाय बेवहाय लंपेन्ट गाननानै हारि फोसाबनायनि बाथ्रा बुंनो फैदों बबेनिलै नोङो वा मास्टार बाबु र' नोंखौ मालाबा लबरजों गावनारगोन र' बारादाराय बेयाव दम देखायफैनाया प्रिन्सिपाल ल' नोङो बे कलेजावल' र' नों जोंनि लामाथिं थांलाय नोंखौ लबरजों गावगोन आङो र' साला मिन्थियाखै